खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं धरित्री बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबाव दङ BKWAC आ इन्टारिम राहानि जोहै दाफुंजासिगोन बुंदों लरेन्स इस्लारि सावस्रि बिफाननि EM अरुप कुमार देआ दिनै RNB देहा फाहामसालियाव हरखाब दावबायदों क'क्राझार कसुगाव सानै खुदियाया अरजों खामथारजादों बिटिआरनिफ्राय 100निबो बांसिन अबर' गामिया दानख'जागोन देबब्रत सायखिया विधानसभा हेंथा दोलोनि दैदेनगिरि मानदान्दा गोमाबाय JDU-आ मोन 32 आसाम विधानसभा मासियाव बिजाथि दैखांगोन खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव दिनैनि आबुं रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल सुंद'यै BKWAC आ थाबैनो इन्टारिम राहानि जोहै दाफुंजासिगोन बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो बिटिआर गोरोबथानि गुबुन सासे सागानगिरि लरेन्स इस्लारिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव दालाइसा एबसुनि खुंगा 34थि बोसोरसालिया जथुम्माया सानसेनि हाबाफारिजों मैया खुंफुंजायो कारिगाव दालाइसा एबसुनि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथां इस्लारिया फोरमायथिनाय बादिब्ला बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला बावैनो इन्टारिम राहानि जोहै दाफुंजागोन आरो बे इन्टारिम राहाखौ गासै 12 सोद्रोमाफोरखौ लानानै दानाय जागोन बबेखानि बिटिआर गोरोबथानि जायफोर बाथ्राखौ लानानै गोबाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदों बेबायदि नङा आरो बेनि फोरमान महरै बावैसो आसाम सरकारनि आयेन आफादा बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि गोलाव समनि जेंना महरै दिन्दांनानै थानाय बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिलआ थिसनजाबाय होननानैबो लरेन्स इस्लारिया बुंदों मख'नो गोनांदि बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिलआ विधानसभायाव पास जानायनि उनाव बावैसो साननि गेजेरावनो बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंसिगोन क'क्राझार सहराव थानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव बिटिसिनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे सम्पकआ दिनै फुंबिलियाव हरखाब दावबायदों रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव दावबायनानै देहा फाहामसालिनि थासारिखौ नायदिंदों आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो थानाय बेरामिफोरखौ लोगो हमनानै थासारिनि बागै खौरां लादों बबेखानि देहा फाहामसालियाव डक्टर नार्सनि आंखाल आरो इनफ्रास्ट्राक्चारनि लोरबां थासारिखौ नुनानै गोजोननाय मोनाखै होनना सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों बेजों लोगोसे RMB देहा फाहामसालिजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय साब सेन्टार देहा फाहामसालिफोरखौबो थाबैनो राफोद खालामनाय जागोन होननानैबो अरुप कुमार देआ बुंदों क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगावआव दिनै मोनसे गिख्रंथाव अर खामदों बे जाथायाव सानै खुदियाया जाथायसालियावनो खामथार जायो मख'नो गोनांदि दिनै फुंनि 11 रिंगायाव कसुगाव थानानि बेन्दोंआव थानाय नयानगर गामियाव जादों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जाथायनि बागै मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै फुंनि 11 रिंगायाव सानै खुदियाफोरा गेलेबाय थानाय समावनो साखाथियावनो थानाय फाथोसिनायाव अर जोंखाङो दान्दिसेनि गेजेरावनो बे अर खामनाया गिख्रंथाव महर लायो आरो सानैबो खुदियाया जाथायसालियावनो खामथार जायो बबेखानि बे अर खामनाय जाथायखौ नुनायनि उनावनो नखरनि सोद्रोमा आरो साखाथिनि सुबुंफोरा अर खोमोरनो सानैबो खुदियाखौ रैखा खालामनो नाजादोंमोनब्लाबो गासिबो फेलें जायो उननि समाव जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरो आरो सानैबो खुदियानि गोथै सहखौ बोखांनानै पुलिसा पस्टमर्टेमनि थाखाय क'क्राझाराव दैथायहरो मख'नो गोनांदि बे जाथाया दिनै कसुगाव ओनसोलाव बयखौबो दुखु मोनहोदों बिटिआर गोरोबथा एबा थामथि बर' गोरोबथा बायदियै बिटिआरनिफ्राय अबर' गामिफोरा दानख' जासिगोन 100निबो बांसिन अबर' गामिफोरखौ बिटिआरनिफ्राय दानख'गोन सोरखारजों दानानै होजानाय कमिसना बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै अबर' गामि दानख'नाय आरो गामि सोसननायनि बागै नायबिजिरबाय बबेखानि दानानै होजानाय कमिसना बे आयदानि सायाव थाबैनो सोरखारजों सावरायनानै सिगांनि अबर' गामिफोरखौ बिटिआरनिफ्राय दानख'नो हासिगौ होननानै मिथिनो मोननाय जादों मख'नो गोनांदि थांनाय 2003 मायथाइनि बिटिएडि गोरोबथायाव क'क्राझार धुबुरी आरो बङाइगाव जिल्लानिफ्राय गोबांथार अबर' गामिफोरा बिटिएडिआव हाबदोंमोन ओरैहाय बिटिसिनिफ्राय अबर' गामिफोरखौ दानख'नांगौ होननानै गुबुन गुबुन आफादफोरा गोलाव बोसोरनिफ्रायनो दाबि खालामना सोमावसारबोनाय जादोंमोनब्लाबो बे जाफुंनानै फैयाखैमोन नाथाय बिटिआर गोरोबथानि उनाव बेबो जाफुंसिगोन
कांग्रेसनि गोबांसा एमएलए मोना दोलो आरो गावनि एमएलए मासि नागारनायनि उनाव विधान सभायाव हेंथा दोलोनि मानदान्दा गोमाबाय देबब्रत शइकियाआ। हेंथा दोलोनि दैदेनगिरिनि मासिनिफ्राय बोख्लायजानायनि उनावनो केबिनेट लेभेलनि मानदान्दा गोमाजादों देबब्रत शइकियाआ। देबब्रत शइकियाखौ विधान सभायाव हेंथा दोलोनि दैदेनगिरिनिफ्राय बोख्लायबाय होननानै समबारखालि आसाम विधान सभानि बुंथिगिरि हितेन्द्र नाथ गस्वामीआ गांसे नटिस जारि खालामना फोसावदों। गोदान बोसोर 2021 मायथाइनि 1 जानुवारि खालारनिफ्रायनो एक्टिभ जादों होननानै नटिसआव फोसावदों। मख'नो गोनांदि आसाम विधान सभायाव हेंथा दोलोनि मासिखौ लानो थाखाय सा 20 सोद्रोमा नांगौ। नाथाय कंग्रेस दोलोनि सानै सोद्रोमा आगु गिबि मन्त्रि तरुण गगৈ आरो विधान सभानि आगु बुंथिगिरि आरो शिवसागरनि एमएलए प्रणब कुमार गगৈ मोना रुंसारि जानायनि उनाव गोबांसा सोद्रोमाया कंग्रेस आरो एमएलए मासि नागारनायनि उनाव कंग्रेस दोलोआव सा 20 सोद्रोमा दंसै। बिहारनि गिबि मन्त्रि नीतीश कुमार दैदेननाय जेडीयू राजखान्थि हान्जाया फैबाय थानाय आसाम विधान सभा बिसायख'थियाव गोख्रोङै बाहागो लागोन। बबेखानि नीतीश कुमार दैदेननाय जेडीयूआ आसामनि गासै मोन 126 विधान सभा मासिनि गेजेराव मोन 32 बियाबाव बिजाथि फसंनो हागौ होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 2016 मायथाइनि आसाम विधान सभा बिसायख'थियावबो जेडीयूआ मोन 4 बियाबाव बिजाथि दैखांदोंमोन, नाथाय मोनसेबो बियाबाव देरहानो हायाखैमोन। बेखौबो मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइयाव जेडीयूआ अरुणाचल प्रदेशआव मोन 7 बियाबाव देरहानानै मोनसे रिकगनाइज पार्टी महरै गायसंनो हादों। ओरैहाय फैगौ 2023 मायथाइयाव खुंजानो गोनां त्रिपुरा विधान सभा बिसायख'थियावबो जेडीयूआ बिजाथि फसंगोन होननानै मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।